खुलुमबाय बे समाव दा जोंनि बे समाव जोङो बर' साहित्य सभानि दिनै 65थि बोसोरसालिया जथुम्मायाव जोंहा दिनै बर'नि मोनसे गामिनि संसार जानाय न'खरजों दिन्थिनो थाखाय सुजुग सुबिदा मोनदों। दा बे सुजुग सुबिदायाव जोङो बर'नि माखासे गोदो गोदायनि परम्परा बे परम्पराखौ लानानै जोङो बेयाव दिन्थिफुंनाय जादों। दा बे दिन्थिफुंनायजों लोगोसे जोङो माखासे धोरोम बिथिं आरो माखासे जोंनि गोदोनि दिनाव मा सोलिबोदों जों बेफोरखौ मोनफ्रोमखौबो जों दिन्थिफुंदों बेयावहाय। दा बर' न'खर होनोब्ला जोंहा गिबियावनो जों बाथौ मन्दिर मोनसे थाग्रोनांगौ जायो आरो बेनिफ्राय जोंहा न'मा न' जायखौहाय जों बिमानि न' होननानैबो जों बुंनो हायो। दा बे न'आबो जोंहा थाग्रोनांगौ जायो। दा जोङो बेखौ दिन्थिदों आरो बेनिफ्राय जोंहा जि बर'फ्रा गोदो गोदायनिफ्रायनो मोनसे परम्पराजों सोलिबोदों। बे परम्पराजों सोलिबोनाय हिसाबै जोंहा बेवहाय माखासे दोनथुमनानै जानो थाखाय जोंहा बाख्रि नांगौ जायो। दा बिनि थाखाय जोङो बाख्रि मोनसे जों दिन्थिफुंदों गोदो जेरेखम सोलिदों बेबायदिनो। ओमफ्राय बेनिफ्राय जोंहा जि जोंनि फिसा फिसौ जि थानो थाखाय जोंहा मोनसे न'सा न' जायखौ न' फिसा होननानैबो जों बुंनो हायो आरोखि। दा बेयावहाय जोङो न'सा न'बो जों देखायदों जोंनि फिसा फिसौफोरखौ थाग्रा महरै। आरो बेनिफ्राय जोंहा सौरा न' जों बे मोनसे दिन्थिदों। बियो जाहैबाय जोंना बाहेरानि मानसि एबा बेलेग मानसि एबा दाहोना रुवाथि थाग्रा एबा फिसालाफोर थाग्रा बिनि थाखाय जोङो आलासि दुमसि थाग्रा बिनि थाखाय जोङो बे सौरा न'खौ जों दिन्थिदों बेबायदि आरो। दा बेनो जोंनि बे बर' न'खराव जोंहा गिबियावनो जों आं दहाय बुंनाय बायदि न'मा न' जोंहा थायो। दा बे न'मा न'आव जोंहा दानि दिनावथ' जोङो एसे खमजुरि नुबोबाय, नाथाय गोदोनि समाव जोंहा मोनथाम खथा गोनां जोंहा जायोमोन। बे जाहैबाय जोंना सोरगो मैदो फाथालखौ रुजुनानै जों बानायनाय जायोमोन बर'फ्रा। दा बेनो जोंहा इसिं न', खफ्रा न', अखं न', बेनिफ्राय खफ्रा न' जोंहा थायो। जा इसिं न'आ जोंहा मोनसे गोथार न'मा न'आ आरोखि, मोनसे गोथार जोंहा बेयावहाय जोंहा इसिं न'आव जोङो इसोरफोरखौबो दोनो। जाय न' सिङाव थाग्रा इसोरफोर जों बेखौ न' सिङाव दोननाय जायो। आरो बेजों लोगोसे जोंहा बेवहाय गोदो संनानै खावनानै जों जायोमोन। जोंहा थामजार होननाय मोनसे बुस्थु दंमोन। बे थामजार बुस्थुखौ जोङो संनानै जाग्रा जोंनि ओंखाम संग्रा। दा जों बेखौहाय बर'नो मोनलायलायै जोंहा गोदोनि दिनाव दङमोन। दा बेफोरबायदि जोङो नेम निथिजों सोलिबोयोमोन। आरो बेनिफ्राय जि जोंहा अखं, बे अखङाव जोंहा ओंखामखौ जोङो इसिङाव संनानै अखङाव जोङो खुरनानै जोङो जायोमोन आरो। बेनिफ्राय जोङो जि खफ्रा, बे खफ्रा न'आव जोङो खथायाव जोङो बेयावहाय जि न'खरनि गारजेन, बे न'खरनि गारजेना जोंहा बाव थायोमोन आरो उन्दुयोमोन। दा बेबायदि ओमफ्राय बियो जाथारनांगौ जोंनि बर' न'खराव। आरो बेनिफ्राय बर' न'खर हिसाबै जोंहा बाख्रि, जायखौ जों दोनथुमनानै थाग्रा जाग्रा, बे बुस्थुआ जोंहा थानांगौ। आरो बे बाख्रियावनो जोंहा सम्पूर्ण बुस्थुफ्रा बर'नि नांगौ बुस्थुफ्रा जोंहा थायो। माइनिफ्राय जोंहा थारुन दङ, थारुनबो देखायदों। दा बेबो जोंहा थानांगौमोन। ओमफ्राय बिनिफ्राय जोंहा खुमब्रा बायदिसिना बायदि जों जोलैनो दोननाय बुस्थुफोराबो जोंहा बाव थानांगौ जोंहा स्ट'र हिसाबै। ओमफ्राय बिनिफ्राय जोङो जि सेन खबाइ जों बाहायो ना बायदिसिना हमनायफ्राव, बिदिनो साम' खांख्राइ लायनायफ्राव, बेफोरखौबो आइजेंफोरखौ जों बावनो दोनो। ओमफ्राय बिनिफ्राय जोंनि संसार जानायाव सम्पूर्णखिनि जेसेबांखिनि बुस्थु नांगौ, जों जाथा बे माबा फुख्रेमग्रा बेनिफ्राय लानानै जोङो बिदिनो इसान दानायाव जों खगाइ बाहायनाय माबा बायदिसिना बाहायनाय, बेफोरबायदि बांसिन बुस्थुखौ जोङो बाव दोननाय जायोमोन आरोखि। बेनिफ्राय जों दाउखौबो बांसिन जों बाव बाख्रि आगानावनो जोङो बिदैखौ दैहोयोमोन, गहोयोमोन, बेफोरखौबो जों देखायदों। दा बेबायदि आरो जों नारजिफोरखौ बै थुमनानै दोनोमोन जिन्जिरियाव। दा बेफोरबायदि आरोखि। ओमफ्राय बिनिफ्राय जोंहा बेवहाय गोबां बुस्थुआ जोंहा बाव स्ट'र जानानै थायो। आरो बेजों लोगोसे जोंहा जि आं दहाय बुंनाय बायदि जि जोंहा न'सा न' थायो, बे न'सा न'आव जोंहा फिसा फिसौफोरखौ जोङो दोननाय जायोमोन। ओमफ्राय बिनिफ्राय जि जोंहा ओरैहाय सौरा न', बे सौरा न'आव जों दाहोना रुवाथिखौ दोनो। ओमफ्राय जोंहा गलि न', बे जोंहा थाथारनांगौ जायो। मानो होनबा बर'फ्रा आबाद मावनानै जाग्रा
आबाद मावनानै जाग्रानि थाखाय जोंहा मोसौआ थाथारनांगौ। दा बेनि थाखाय जोंहा मोसौखौ लानानै जोङो गलियाव दोननांगौ जायोमोन। बेनिफ्राय जोंहा नांगोल जुंगाल बेदा हासिनि बायदिसिनाया जोंहा थानांगौ गलियाव, बेबायदिमोन आरो। हुकेन बायदिसिना जों बेखौ दोननाय जायो। ओमफ्राय जोंहा बर' हिसाबै जुदि जों सिनायथि होनोब्ला जोंहा मोनसे सोदोमस्रि गोनां हारि हिसाबै जों गावनो रोंखानाय हिसाबै दिनै जोंहा जि दानाय मोनसे हुदाबो दं। दा जों इसानसालिबो दिन्थिदों आरो इसानसालिया जोंहा बर' न'खराव थाथारनांगौमोन। गोदो गोदाय गोबां आगरफोर एरोमोन, दा बेखौ जोंहा बाव एरनानै दिन्थिदों। दा बिदिनो बैग्रि बिबार, बिदिनो गासा आगर बायदिसिना बिदिनो गोबां जों दिनै जोङो बानायोमोन आरो जों एरखाङोमोन बर' आइजोफोरा आरो। दा बेबायदिनो दानि दिनाव जों गोबां मानसियानो आर'नाइ लायो। दा हाजो आगर एरनाय बेफोरखौबो जोंनि बर' हिन्जावफ्रानो एरोमोन, नाथाय दानि आधुनिक जुगाव सोलायलांबाय। थेवबो जोङो गोदो गोदायनि परम्पराखौ लानानै बर' न'खराव मा जानांगौ जों बेखौ दिन्थिनानै इसानसालिखौबो जों बानायदों आरो बेबायदि। आरो जोंनि बेयावनो दिन्थिबावदों जोंहा जि बर'नि न'खराव जोंहा साहाजों बारि बागान थानांगौ होननाय मोनसे दं नेम। दा जों साहानिजों बारि बागान, गय बागान जों दिन्थिदों। बेनिफ्राय जोङो ओरैहाय सानजाजों जोंहा मोनसे मा होनो फुख्रि थानांगौमोन, नाथाय जों फुख्रिखौ दिन्थिनो हायाखै। खोलाजों जोंहा सोनाबजों जोंहा जिबायदि औवा बागान थानांगौमोन, नाथाय जों बेयाव दिन्थिनो हायाखै। ओमफ्राय बिनिफ्राय जोंहा खोलाजोंहाय जोंहा लांदां जायगा थानांगौ, बेखायनो जों खोलाजों बांसिन लांदाङै दोननाय जायो।